दिनै बेनो जाथ'सिगोनलै देहाखौबो लोरबां मोनथारदों माथो Komsel. Nोंसोरनि गामियाव फैनानै बिराद बोरिं मोनबायलां गामिखौ बेफोरबायदि बोरिं होनना मिथियामोनलां नोंसोरनि टाउनावलाय माथो दंब्रा ट्रेननि मोनामनाय थाम्फै ब्रुं ब्रुं जोंनि गामि ओनसोल बायदि बार फ्रेश बारानो गैया मिथिबाय मा मोनामनाय गामि ओनसोलनि सिख्लाफोरा टाउनाव थांनानै कत सेक्सि जाना फैयो बिसोर नुनानै जों ट्रेननि बासनाखौ मोनामनायखौनो मोना दोन सामब्रामफोर नोंसोरनि डायलगा दिनै ओरैनो लस जागारबाय मानासाव थांनानै दैमा सेराव लोङैबाबो साबसिन जागौमोन थांनायाथ' मानासाव आंबो थांनो गोसोमोनलै फाइफोर दहाय फुङाव फैसा बिबाय जावजाना सरजाबाय सेफ्रा मास्टारजो बेनिखायनो आं नोंसोरखौ दा गेलासो लोंनो हरदोंमोन रलै भाइ बिदि लोंबाय थाबा बोरै जानोब्रा लोंनायफोरखौ एसे खमायनांसिगोनलै आंहा 2 लाखसोनि केमेरा लानानै प्रफेसनेल फट'ग्राफार जानायनि खोथा दं बिदि लोंबाय थाबा बोरै जानोब्रा थै जायालै खमायदो फिउचारनि खोथा दंलै भाइ लानो हागोनब्रा जोंलाय गासिबो धोनिनि फिसाखाना बे 2 लाख थाखायालाय माखाय बिगुर 2 लाखनि माथा मारिदो न' जेन्टेलमेनसो जानो खिनिखौ मोनो Head ini surat telah boleh beli. Telah lah? Hah? Beli matang ni apa sih? Apa? Masak apa? Sekar, apa? Obra, sokol buffet ini nusron ketan sepokor jam Ma? Telah olah sih. Biasa sih telah olah nih misalnya 2-3 lagi kamera lana gitu. Telah olah nih misalnya nih mbak, deh, ang lu kerja meli. Ma kerja apa? Nelaga perang apa ya? Mincayang, nungsa nampai telah olah nanai. Bini sebab, 2-3 lagi kamera lana nih. Zeng ni habis kayak gini, zeng ni habis. Diselar kemajuan, telah mana nih? Jauh kuta ge. Oh, ang ni apa telah lah? Nanti nusron kemana beri bunda? Ang tu nusron thar lenggu di sana. Dendeng, bikin bisa. Kau dia nazar thane. Lapan gosle. Bas, ang ni apa ni bagi saya batar tabung sih. Nusron beri lenggu dah boleh kesana kesekian. Itu apa? Mister beri masih nurali betul nasi belap dia. Tang, bikarim sya. Telah berani sya. Nusron beri aja thane semua ya. Mas sankasini apa? Bisa, aku jadi pesanakai. Nang dua ini batra kelana ni tension jaga sini nama. Apa? Ang besar ke sanse babu kitir lana ni sigar tar. Nang bisa,
जोंफोरबादि गोरिब सुबुङा बेफोरबादि गोजौ थाखोनि सुबुंजों जुजिनो हानाय गोहो गैया जोंहा। नों नोंनि थांखिखौल' जाफुङो फिसा, जागोन आफा। अब्लानो सानसे बिसोरो नोंनि आथिं हमनांगौ जाना फैगोन। थेवबो आफा आं नोंखौ लाजि फोनांनायखौ सहायनो हायाखै। नाङा फिसा, जोंफोरबादि गोरिब सुबुङा बेफोरबादि गोजौ थाखोनि सुबुंजों जेब्लायबो नाख्रेबजानांगौ गोनां जाना फैयो। थौदो फिसा, ओंखाम जाहैनोसै। थौ आफा। अ माहाजोन आदा, माहाजोन आदा, नै आं सफैबायमोनलै। मानसियाबो दंना गैया जाखो माहाजोनाबा? अ आदा, नै आं सफैबायमोनलै। औ फंबाय, सफैबाय नामा? औ आदा। दे होमबा फंबाय, मालखौ बै साइडखैजा दोनहैथ'दो। अ दे होमबा आदा, आं साइडखै दोनहैनोसै मालखौ। हा फंबाय, दिनैलाय मानोथो एसे गोबाव जाबोखो? नोंखौ नेयै नेयैनो आंहा गुबुनाव थांनो लागै केन्सेलसो जाबाय। न'आवबो रावबो गैया, नोमबाजैयाबो ओइ माबा हैलासुगुरियावसो थांदों। हा माथो बुंबावनो आदा, जोंनि गोरिब जिबनखौ न'खराव एसे प्रब्लेम जादोंमोन दिनै, बेनि थाखाय दिनै माल लायनाया एसे लेट जादों। बेनि थाखाय निमाहा हो माहाजोन। मा प्रब्लेम जालायखो फंबाय? बिदिब्ला खोनासंदो आदा। हा फंबाय, बेथ' मोजांसो बाथ्रा। आङो बेफोरबायदि गोसो गुदुं केमेरा खेबग्रा मानसिसो सिगांनिफ्रायनो नागिरगासिनो दंमोन। नों गाबोन नोंसालाखौल' फैनो होदो। आदा, नोंनि अननायखौ बोरै बावनो हानो? आंनि खुलुमनायखौ नाजावदो आदा। नाङालै फंबाय, नाङा, हामा। बेफोर जेबो गोनांथि गैया। गाबोन नोंसालाखौल' बेयाव फैनो होदो। साबायखर आदा। दे, जागोन दे। हेलौ? अ आदा, जोंनो केमेरानि गोनांथि जादोंमोन। औ फंबाय, आंथ' दा गुबुन जायगायावसो दंफैयो। औ फंबाय, बे खामानिखौथ' सासे मानसिनो आं गथायना होखाबायमोन। आं नोंनो बेनि कन्टेक्ट नाम्बारखौ हरगासिनो। नों बेजों रायज्लायनानै लाबानो जाबाय। अ दे जागोन दे। अ हेल', आं दा अफिसावनो दङ। नोंथांमोना आंखौ अफिसावनो लोगो हमनो हागोन। जों सफैबायमोन। जगत नों? मा नोंसोर आंखौ गोमोदों नामा? नोंसोर आंखौ बै समाव लाजि फोनांगोनबा आं बेसिम सफैनो हानाय नङामोन। नाथाय जोंनि खामानिया जागोन, आं नोंसोरनि खामानिखौ मावनानै होगोन। नाथाय नोंसोरो दिनैनिफ्राय रावबो लोगोफोरखौ बेफोरबायदि गोरिब होननानै दानेवसिसै। नाजानाय थायोबा धोनियानो जा गोरिबानो जा सानसेबाबो गावनि थांखिसिम सौहैनो हायो। जोंखौ निमाहा होदो जगत। जों दिनैनिफ्राय रावबो लोगोखौ बेफोरबायदि गोरिब होननानै नेवसिला।